Today, at this very moment, I want to give an announcement to all of you because my wedding ceremony, marriage, that has been fixed on 5th November in this year itself, 2025, 5th November. Yes, so do come guys, I welcome you all. गासैजोंबो सिनाय जानाय प्रेक्टिकेल बसुमतारी साननैसो 5 month 6 month नि गेजेरजों बिथाङा मोनसे गावनि चेनेलनि गेजेरजों मोनसे खोथा बुंदोंमोन जे प्रेक्टिकेल बसुमतारिया गावनो हाबा जासिगोन होननानै माने गासैबो रायजो राजा फांसन प्रग्रामाव थांनानै माने एडभान्स माने बिथांमोनखौ इनभाइट खालामदोंमोन आरोना मानसि रायजो राजाफोरखौ जे आं उमुक तारिखआव जुलि जासिगोन उमुक तारिखआव हाबा जागोन होननानै दा जोङो हरखाब माने जोङो मोनसे फट'खौ जोङो नुनो मोनदों प्रेक्टिकेल बसुमतारिनि सासे सिस्टारजों माने गोथार जुलि हिसाबै फट' लानाय नुनो मोनदों आरोना दा नोंथांमोना नायलांबाय था बे गोथार जुलिया नंखायना नंगौ ना फिल्म शुटिंसो ना रियेल हाबा नोंथांमोना नायग्रोना लाबानो जागोन एक्चुअली नोंथांमोना मोनथिखायोमोन प्रेक्टिकेलनिया सासे गार्लफ्रेन्ड दङमोन दा गोबां मानसिया मोनसे कमेन्टखौ आं नुदों मोनसेल' नङा गोबां मानसिया फेसबुकआव कमेन्ट हरदों जे प्रेक्टिकेलनि एक्सआ गाबै माबा मोनसे ओरै बुंदोंनो आरोना ओमफ्राय प्रेक्टिकेला ओरै उखामखा हाबा खालामनो गोनां जादोंनो आरोना बेफोरबायदि बाथ्रा बुंदों दा आंथ' डाइरेक्टलि बुङाखै बेफोरबायदि जादों होननानै जे बुंदोंसो आरोना बेफोरबायदि कमेन्टखौ जों नुनो मोन्दों आरो दा प्रेक्टिकेल बसुमतारिया साननैसो सिगां मा बाथ्रा बुंदोंमोन नोंथांमोना बे भिडिअखौ फार्स्टआव नागिरना लाबानो जाबाय ओमफ्राय सोरबा बुंदों लिंसारमोननि हाबाया माला जागोन पुजा सिस्टारमोननि हाबाया माला जागोन होननानै दा बिथांमोननिखौलाय मा बुंना होनो जोंहा ना बिथांमोना माला हाबा जायो मा मायो बिथांमोननिसो गोसोजों बिथांमोना हाबा जागोन ओमफ्राय पुजाजों लिंसार एक्टरजों दाबो रिलेसनाव दङ नामा बेफोरबायदि गोबां बुंदों नङा पुजाजों लिंसारजों मालाबानो ब्रेकआप जानानै थांबाय पुजाया दोङो खोमा दा रिलेसनाव बिबिक एक्टरजों गासैबो सिनायखायो जानांगौ बिबिक एक्टरखौ बेजों दोङो खोमा दा बियो थांबाय जोङो प्रेक्टिकेल बसुमतारिनि भिडिअखौ फार्स्टआव नायग्रोना लानोसै मा बाथ्रा बुंदोंमोन बिथांनि हाबाया माला डेटआव जागोनमोन दा माला डेटआव बिथांनि हाबाया जाखो मानि थाखाय जाब्रबखो नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय दा बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान नैबे चेनेल आंना गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय भिडिअखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव फार्स्टआवनो भिडिअखौ नायग्रोना लानोसै अबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायो एसे कमेन्ट खालामना फोरमायहरब्लानो जाबाय दै कमेन्टखौ आं रिप्लाय होगोन आरोना नोंथांमोनखौ दे नायग्रोना ला फार्स्टआवनो Very moment, I want to give an announcement to all of you because my wedding ceremony, marriage, that has been fixed on 5th November in this year itself, 2025, 5th November. Yes, so do come guys, I welcome you all. Come and have fun. In my wedding ceremony, I will kill 20 swans, 20 pigs. Yes, and local chicken, fish, narzi, omamezem, onla, and this napam button, and lapazeng, naturjinaijeng. Yes, I will prepare all kind of our traditional food. Okay, so you have to come, that's why you have to come and enjoy by eating in my wedding ceremony. Yeah. That is 5th November 2025 in this year itself. Today is what that is today, 13 February, and next March, April, May, June, July, August, September, October. Only 8 months left. After 8 months, I'm going to get married. Okay, guys? Yeah, I need your support. I need your blessings in my wedding ceremony reception. That's why I would like to request several times to all of you, please keep in mind, don't forget 5th November
I request you several times, please do come and enjoy by eating, by singing, by dancing, by watching everything. I will bring that Naga Tola also, disco dance also, and this what to say, Hiuhang Jolonga. We have to get married before 30 actually. After 30, after 40 years, if we get married, I think it will be very difficult for us to bear to take children. Now I have come in home. नुबाय नोंथांमोना भिडिअखौ दा बेनोसै दिनैनिया जास्ट नर्मेल आपडेट जाहैबाय ओमफ्राय आं मोनसे भिडिअखौ नुनो मोनदोंमोन बै मोनसे चेनेलावबो होदोंमोन बे भिडिअ जाहैबाय बिग्राय ब्रह्मना बसुमतारीमोन बिथांनि हाबाखौ सोरबा फेक्स होनदोंमोन माने फिल्म शुट खालामनायसो होनदोंमोन दा खोनानो मोननाय बायदिब्ला माथो रियेलसो जाहैलायबायनो दा सोरनिखौ बुंबावनो ना हाबाखौ जोङो नुनो मोनदों सोरनिबा चेनेलाव फट'सो नुनो मोनदों आरो ना हाबानि जेबो ब्लगबो मोनाखै भिडिअबो मोनाखै बिग्रायखौ गासैबो सिनायखायो जानांगौ दा बेनो दा प्रेक्टिकेल बसुमतारीखौथ' सिनायखायो नोंथांमोना दा बिथांनि बुंनाय रावखौ नुबाय हाबाया मालामोन माला मा जाखो बेनोसै आरोना दा बेनो जास्ट आपडेट नैबे आपडेट हिसाबै आं भिडिअखौ होनाय जाबाय नोंथांमोना बोरै मोनखो कमेन्ट खालामना बुङोबानो जाबाय ओमफ्राय जायफोरा प्रेक्टिकेलनि फेन लाइक कमेन्ट खालामनो दाबाव हाबा जानो थाखाय प्रेक्टिकेला गासैखौबो इनभाइट खालामखादों सिटि होनानै दारायबाल' नङा सिटिजों इनभाइट खालामबाल' नङा बिथाङा गोबां फांसन प्रग्रामफोराव थांनानै माने जोंनि साइडथिबो माने जोंनि गामि खाथियावबो बिथाङा बुंफैदों आरोना उमुक तारिखाव आंनि हाबा उमुक तारिखाव आंनि हाबा नोंथांमोना आंनि हाबायाव फैनो दाबाव होननानै दा गासैबो बिथांनि फेनफोरा बिनि हाबायाव थांनो हागोन बैफोरबायदि आरोना दा बेनोसै लोगोफोर अब्ला अखा हागासिनो बोथोराबो ओरैबायदि थान्दा माने गरम बोथोर बायदिखौनो मोनाखै आरोना मानो होनब्ला अखा हाब्ला थान्दा जाखायो दा गायनाय फुनायनि दिन सोर आबाद मावनायनि दिन बांद्राय मानसिया अनलाइन थानो हाया दा ससियेल मिडियायाव मानो होनबा आबाद मावनायनि दिन नालाय गायनाय फुनायनि दिन दा बेखौनो सोरबा बुङो आंनि भिडिअखौ नायथारला माथो माबाला माथो होननानै दा दिनाव रावबो टाइम मोना भिडिअफोरखौ नायनो हरफोरावसो एसे टाइम मोनो मानो होनबा निजा खामानि थायो नालाय न'फोराव ओरैनो जना थाबालाय उरुना थाबालाय मोनजागोन होनब्ला न' गायनाय फुनायखौ जोङो समजों लोगोसे खारफानांगोन हाजिरा मावनायखौबो जों समजों लोगोसे खारफानांगोन निजानि उदैखौ जोङो बुंहोना लानो थाखाय नङा होनब्ला लोगोफोर दा बेनोसै खेथि बाथिफोराबो मोजां जागोन दा साननैसो गायनाय फुनायनि दिना अखा हादों नालाय मोजाङैनो जागोन थब खालामना लाबाथ' मोजाङानो बेनोसै आरोना लोगोफोर अब्ला भिडिअखौ फोजोबनाय जाबाय नैबे जास्ट नर्मेल आपडेट जाबाय मोजां मोनोब्ला लाइक खालाम साबस्क्राइब खालामनो दाबावदो आरोना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय